दिनैनि जा चिरां जिल्लानि सिङाव जोंनि नैबे खुंग्रिं फावरागुरि हालामाव जा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय मडेल अंगनबादि सेन्टार दुलाराय आसामाव मडेल अंगनबादि सेन्टारखौ गिबियावनो जोंनि सिडली ब्लक डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्रायसो मोननो हादों। बेखौ दिनै चिफ मिनिस्टारा एप्रिसियेट खालामगासिनो दङ। सिडली ब्लकनि गेजेरजों जे एसेबां कुइक डेभेलपमेन्ट जादों बेखौ मडेल हिसाबै दिनै गुबुन गुबुन आसामनि जायगाफ्रावबो मडेल अंगनबादि सेन्टारखौ बानायगासिनो दं। आरो बेनिनो फावरागुरि हालामनि जा मडेल अंगनबादि सेन्टार दिनै जों बेखौ अपेनिं खालामनाय जादों। आरो फैगौ 75थि भारतनि उदांस्रि सान 15 आगस्ट बे 15 आगस्टआ जोंनि गेजेराव सान्थि खौसेथि लाबोदों। बेखौनो दुलाराय जोंनि बिटिआरबासि आरो साफ्रोमबो बर' फिसाफोरनिसिम आंनिफ्राय मोनसे गोजोन हामलायथि हरनाय थाबाय। सार नाथाय दिनैबो बर' माखासे बर'फ्रा उदांस्रि मोनाखै आरो बड'लेण्ड सोमावसारदों नै बावैसो सान सिगां जागायफिनदों। बेनि सायाव सारा माबाफोर बुंदों? उदांस्रिया मा धरननि उदांस्रिखौ बुंदों आं बेखौ मिथिला। स्टेटनि सिङावनो स्टेट अर्थात भारतनि सिङावनो मोनसे स्टेट बिनायखौ जोङो उदांस्रि होननानै बुंनो नागिरा। बिथांमोननि बुंनाय सोदोबा हयथ' मिस्टेक जादों। खिन्थु जोङो भारतनि सिङावनो सान्थियै जा मोनसे आलादा रायजो दाफुंनानै जोङो मोनसे बर'नि रांखान्थि बिथिं समाजखान्थि बिथिंखौ जौगाहोनो नागिरदों। बे मोनसे आलादा बिथिं आरो बिथांमोना माबायदि उदांस्रि आं बेखौ बुंनो हालिया। बे उदांस्रिनि बाथ्रा बुङोबा जोङो भारत उदांस्रि सान फालिनो नागिरदों। दा भारतनि जुदि नों सासे नागरिक बा नोगोरारिब्ला भारतआ मानिफ्राय उदां जादोंमोन? ब्रिटिशफोरनिफ्राय। दा जाय मानसिफ्रा जाय सुबुङा उदां मोनाखै होननानै बुङो बिथांनि थाग्रा जायगायाबो जुदि भारत हादरनि सिङावनोब्ला जोङो बबेनि उदांस्रिखौ फालिदों? ब्रिटिशफोरा जोंखौ गादबनानै दोनदों, बिनिफ्राय उदां मोननायनि थाखाय जोङो फालिदों। दा होमबा ब्रिटिशनि मोननाय उदांस्रि सानखौ जुदि जों उदांस्रि सान हिसाबै फालिदोंबा भारतनि सिङाव थानानै सोर सुबुङा उदां मोनाखै होननानै बुंनो हागौ फालाय? बे नों भारतनिफ्राय आरो उदां नागिरबावदोंबा बे आलादा बाथ्रा जाहैबाय। नाथाय जोंनि उदांस्रि साना जाहैबाय ब्रिटिशफोरनिफ्राय उदां मोननाय सानखौ जोङो 15 आगस्टआव फालिनाय जायो। दा बेखायनो जोङो हादोरखौ सिगाङाव नायग्रोनांगौ आरो जोङो साफ्रोमबो भारत हादरनि बेरेखा जों नङा। जोङो दिनैहाय बर'फ्रा माबा बिदोंब्ला आसाम रायजोआव हयथ' जोङो आलादायै माबा मोनसे बिदों। भारतनिफ्राय जोङो उदां होनो थाखाय जोङो दिनैहाय जोङो सिगाङाव माबा मोनसे डिमान्ड दंमोनब्लाबो दिनै भारत हादरनि जोङो संबिधाननि सिङावनो संबिजिरनि सिङावनो मोनसे गावारि खुंथाइ नांगौ होननानै जों जेखौ बिदों बे दिनै गावारि खुंथाइया मोनसे लेभेलसिम बियो जों मोनफुंबाय। बेखायनो उदांस्रि जायाखै होननायनि जेबो मिनिं थाया बायदि आं मोनदों। उदांस्रिया ब्रिटिशनिफ्राय जानाय उदांस्रिनि खोथाखौसो जों बेयाव फालिदों। बेखायनो आं खावलायनो सानदों जायफ्रा बिदि सानदों बिनिफ्राय जों गोजानाव थानांगौ। बाखि जोङो गावारि खुंथाइखौ जोङो एकदमबारे फुराफुरि मोननायनि जे बाथ्रा बेफोर बे आलादा बाथ्रा जाहैगोन। खिन्थु दिनै उदांस्रि सानखौ उदां मोनाखै होननानै बुङोबा साननो गोनां दं। आरो मोनसे खोथा बुंबाय थायो सार, बिटिआर जाखांनायनि उनाव गोबां डिपार्टमेन्टफ्रा आसामाव थांफिनबाय नामा? बेबायदि जामारदों नामा सार? बेखौ नाय जे गुबैयै डिसिफोरखौ मनिटरिं खालामनायनि थाखाय जि मोनसे गोहो होनाय बियो जोंनि बिटिआर सुक्तिनि दफा मोनसेयाव दंखायो जे डिसिफोरखौ जोङो जोंनि बिटिआरनि खुंथाइनि सिङाव लाबोनांगौ। सिगाङाव हाग्रामा महिलारि, चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारि मोनहा खालामनाय बा बिएलटिजों जानाय जे सुक्ति बे सुक्तियाव डिसि आरो एसपिआ जोंनि बिटिसिनि खुंथाइनि सिङाव नङामोन। दा दिनै बिटिआर सुक्तियाव डिसि आरो एसपिखौ बिटिआरनि खुंथाइनि सिङाव लाबोनाय जाबाय। आरो बिथांमोननि एसिआर रिपर्ट होनना बुङो,
एनुवेल कनफिडेन्सियेल रिपर्ट जाय रिपर्टनि सायाव बेस खालामनानै DCSP फोरनि प्रमोशन डिमोशन बा बिथांमोननि सुजुग सुबिदाफ्रा फैयो बे रिपर्टखौ बिटिआरआ दिनै लिरनो हायो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दा होमबा जोंनि सिङावनो जुदि थाफैखाबायबा बे DCSPआ बिथांमोननो माखासे डिपार्टमेन्टखौ मनिटरिं खालामनो होनाय जि दायित्व होदों बे बोरैहाय नों गोहोखौ हरफिननाय जाखो जों DCखौ गोहोखौ लाबोदोंसो जोंनियाव आरो नोंथांमोना नाय जे थांनाय बिटिसि सुक्तिनि गेजेरजों मा जादोंमोन DCSPआ जिल्लानि माने गुबै बा जौसिन खुंगिरिफोर दा बिथांमोननो खामानि जानाय जायैनि दायित्वखौ नायनो होनाय जायाखै बरन्स DCSPखौ नोङो बिटिआरनि बा बिटिसिनि बायजोनि जिल्लाफ्राव बयनिख्रुइबो जौसिन आरो बयनिख्रुइबो गोहो गोरासिन अफिसारफोर माबा दङब्ला गभर्नमेन्ट एजेन्सि दङब्ला बे DCSPआनो दा बिथांमोनखौ बिटिसिआव बायजोआव दोननाय जादों दा जोंनाव मोननै गोहो सोलियोमोन जेरैहाय काउन्सिलनि गोहो बिटिसि खुंथायनि गोहो आरो आलादायै DCSPआ आलादा गोहो बाहायो दा बेयाव मोननैजों सौदावलायनाय फैदोंमोन आरो मेगन सिगाङाव माबा मोनसे कारापसन जादोंब्लाबो DCआ जेबो बुंनो हायामोन खामानि मावनो हायामोन बिनि सायाव खिन्थु दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों DCआ जुदि जिल्लानि जौसिन बिबानगिरि सरकारि बिबानगिरि बिथांनि तत्त्वाबधानाव बिथांनि मनिटरिं खालामनायाव रावबो जाहाथे कारापसन खालामनो हाया रावबो जाहाथे स्किमखौ गोसोबायदि मावनो हाया मोजाङै मावफुंनांगौ जेरै बुंदों ओरैहाय जेरै थिनदों ओरैहाय दा बेयो जोंनि थाखाय गोहो हरनायनि बाथ्रा नङा गोहोखौ जों लाबोदोंसो लाबोनानै जोंहा साबसिनै खामानि जागोन मानोना UPPL सोरखारा बुंखादोंमोन कारापसन फ्रि मोनसे सरकार दानायनि नङा होमबा गोजोन थासारि दानायनि दा गोजोन थासारि दानांगौ जायोबा दिनै DCSPखौ नांथारगोन दा होमबा बेयावनो बिजिरनानै मोनो जे गोहोखौ हरदों ना बले गोहोखौ जों लानानै फैदों निस्सय जों लानानै फैदों